অমিয় দেববর্মা অমর রহে, অমিয় দেববর্মা অমর রহে, অমিয় দেববর্মা অমর রহে, অমিয় দেববর্মা অমর রহে, जों दालाय खादुजाक जोंनि खरगसा जातीयताबादीनि लिडार मोजां अमिय कुमार देबबर्मा जोंनि बिसिं गोरैखा सम्पर्के बहानि काका एखे एलाकानि बर' बनो दिनै आं बिनि सामुंखुमनि बिसिंति लुकुरगनि थानि मुइथुख्लायनो मुजुं खवायाहाय जागा जेखाने कमिउनिस्ट आन्दोलननि जागा आ जागायाव जातीयताबादनो दिशा थानि अमिय देबबर्मानि सामुंखुमनो केबो पगि मानग्लाक दशरथ देवनि जागायाव अमिय देबबर्मा हाय बरक जातीयताबादी TSF UJS नो दिशानान बागि बो सामुं तांलांखा अमिय देबबर्मानि कायसा कक चिनि दफानि नेतृत्वरि तंनाय बर'रक दालायखै सोलोंनानै दंगो कायसा UJS 1967 गठन मानी परे दलरई परइंखा बायलेखा तावाइसा जुरां लाइखा किन्तु अमिय देबबर्मा कोनो जागा बिनि आदर्शनो विसर्जन रुई केबो बाय प्रलोभनक लायै बयनि कबक लायै किन्तु बदल याकारमानि कोनो घटना करे आजीवन अमिय देबबर्मा दल एवं जातिनि बागिनो सामुं तांखा चिनिकक पत्रिका समाचरण त्रिपुरा बिनि सम्पादक जखन थैमानि यागुलो बरम गोनां अमिय देबबर्मानो चिनिकक पत्रिकानि बिसिंतै जातिनो सिचारिनानि कक रत्न पार्टीनि उंगै सियो एवं असुस्थ तंफ्रुबो जारा चिनिकक पत्रिका सामुं तांनाय रत्न बो एडवाइस जो सजेशन रो बो टपिक नो गोबां सिनानि अकक रत्न किन्तु बो कक गजारि दं तै कायसा कक अमिय देबबर्मानो दिनै आं मुइथुमाखौ चिनि दफाव जारा लिडार तंनाय बरं बर' गोसाबती रत्न उनिसुख्लायदानि अमिय देबबर्मा किन्तु जतनि स्लाय कुसुबो तंनानै आं खाखो बिनि बोसारकनो गबक चिनि बिसिं बिफानबो डाक्टर इन्जिनियार लयार ख्लायदिनि क्लांखाय दिनैनि दिन चिनि बागै ग्रेट लस बिनि फोरोंजाक ककनि बिसिंतिनो जों आबुकनि जारा जेनेरेशननि लिडार एवं नेक्स्ट जेनेरेशननि लिडार जों चलायनाय जतन दालाय हामबाय एवं अमिय देबबर्मा जों कुनुदिन कक